खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै आङो मोनसे निउस बानायनोसै मोनसेल' दिनै निउसआ दिनै फुंबिलियाव माखासे रादाबखौ बुथुमनो थाखाय समय मोनासै बा टाइम मोनासै दिनै मोनसे जोबोर गिदिर खौरां दङ बे खौराङानो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजोलगाव ओनसोलाव सासे सुबुंखौ गोरोन्थि फाहामथायनानै बुथारबाय ओरैबायदि खास्रि बिस्रि जाथाय आरो दुखुनांथाव जाथाय माखासे भिडिअ ओंखारदों बे भिडिअखौ नायबानो जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायबाथाय बुजिजोबगोन अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायजोबदो आंनि हिन्जावाथ' जेबो जायाखैमोन बिदिनो गोथां डाइरेक्ट स्पटनो थाबायबोदोंमोन आरोना ज' एकदमबारे गोख्रों औ मिनि खुसि ओमफ्राय बियो हाबफैनाय लोगो लोगो थादो मादो जालायलांबाय दा बिदिनो होननानै हाबहैबाय सिङाव हाबहैजासेयावबो माने गोख्रोङैनो थाबायलांदों खुनु नासथुस जेबो गैया माने लोमजानाय साजानाय जेबो गैया जेबो अबजेक्सन गैया ओमफ्राय हाबहैनानै इंजेकसन होनाय लोगो लोगो हख्रावखांबाय आरो हख्रावबाय जा हख्रावखांनानै नार्सफ्रा खारजोबनानै ओरै मुलि बिबाय लायना होफैबाय जा सिरि बिनो सिरियास दिनैसिमाव दहाय 12थायाव जिउ गोमाबाय आरो जेनेबा नोंनि आइडिया बायदिब्ला मैयानो हख्रावनानै बियो गोथाङै थाबावदों नामा गोथाङै दाथ' अक्सिजेन होनानै लांदों बिसोरो गावसिनि माबाखौ दायखौ सारायनो थाखाय आंनिथ' बेनो सन्देहखा 100%आ बेनोखा मालाबा मानसि गोख्रोंखौ इसिबां थाजा माजा हाबनायखौ बिदि इसिबां हथारै बख'ना लाङा आरो अक्सिजेन होआ इसिबां अक्सिजेन होनानै लांनांगौ दरखार गैयामोन आंनि हिन्जावखौ ओमफ्राय दा नोंनि हिन्जावा दे जिउ गोमाबाय दा बिनि सायाव नोंथाङा मा डिसिसन लानानै दङ डिसिसनाथ' आङो केस फाइल होगोन न्यायखौ आंनो नांगौ जाहाथे उनफ्रावबो गामिनि आइ आफा आंनि बर' हारियाव जाहाथे बिदिया थासदा जाबावथोंसै आंनि न'खराव जाबाय आरो दस्रानि न'खराव बिदि जाबावनांगौब्ला जोबलांगोन अनेक मानसि बिदिनो दङ दिनै आंनि सिगाङावनो नार्सआ खोन्थाखादों खयजन मानसिनि जिउ जानो नोंलाय सयथान ना रायखादों नार्सआनो डक्टरखौ रायदों नार्सआनो खुद गावनि मेन डक्टरखौनो रायदों डक्टरनि नामा मा नाम डक्टरनि नामाथ' जितुमुनि दास दाना बेनो रायखादों सयथान नों बर'खौ खयजन जाबावनो सानखो नोंलाय दाखालिसो सासे थैदों आरो दिनै सासे बिदि खालामना होबावबाय खयजन जाबावनो नोंलाय बर'खौलाय बिदि मानसिनि जिउखौलाय बिदिनो ख्राव रायखादों मोखां सोमजोबखादों मानसिया गावनो बिदि खालामनानै संगे आंजों हस्पिटालाव माबा 108आव गाखोनानै डाइरेक्ट दोनना हैनायानोसै आरो डक्टरानो थांफाखादों डाइरेक्ट डक्टरानो दोनना हैदों ओमफ्राय बिनिफ्रायथ' एसि रुमाव सोबाय जोंथ' हाबनो मोनाखिसै ओमफ्राय गावसोर होनो दङ मोजां जागोन 6 घन्टा होनग्रोदोंमोन गावसोर 6 घन्टानिफ्राय 12 घन्टा होनदों आंखौ 12 घन्टानिफ्राय 18 घन्टा होनदों 18 घन्टासिमाव थगाय दोननानै दहाय 12थासिमाव गैया जाहैबाय आरो दा बेनो आंनि बुंनांगौ दा मेडामाथ' आसानि ना दा बेवहाय लाबोनाय जादों दा आं मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों जे नोंथांमोननि क'क्राझार जिल्लायावबो बेबायदि गुबुन हस्पिटालफोर दङ सरकारि हस्पिटाल दिनै बे हस्पिटालखौ गारनानै जोंनि चिराङाव माबोरै सफैनो हाखोना आसानि सिस्टेमावहाय बेबायदि थांलाय फैलाय जिल्ला बारलायनायाव जेबो अबजेक्सन गैया नामा गैयामोन गैनायाथ' सिगांगौमानि गैयामोन जा आङो पेसेन्टखौ लाबोदों पेसेन्टआ दासान्दि आङो ओरैबो लाङो क'क्राझारावबो लाङो बावबो लाबोयो आरोखि खिन्थु आंनि लाबोनायनि गेजेराव आंनि पेसेन्टफोरा दिनैसिम बिमाबो आरो गथ'बो मोजाङैनो मोजां हामनानै आं सानफ्रामबो बेखौनो मोनबाय थादों आरोखि मोजाङैनो मोजां हामलांबाय थादों आजिलै आङो दिनै 16 बोसोर जाबाय आसा मावनाया थेवबो आंनि गामिनि मानसिया सासेबो हानि जाफेराखैमोन दिनै काजोलगाव लाबोदों गाबोन क'क्राझार लांदों आंनि पेसेन्टआ बुरजाबो आङो जेरैबो गिदिङो जानाय लोंनाय दोनथ'नानै गांनाय उखैनाय दोनथ'नानै आङो पेसेन्टफोरखौ दैदेननायनि गेजेरजों आंनि पेसेन्टआ सासेबो हानि जायामोन आरो हानिबो जाफेरनाय नङा होननानै आं सानबाय थायोमोन आरोखि दिनै आङो बे पेसेन्टखौ मोजां जागोन होननानै गार्जेनजों रायलायनानै आरो डक्टरजों मोजां गाज्रि परामर्श लानानै बे मानसिया डेट बारबाय होननानैहाय आं जिएमसिआव लाबोनाय जादोंमोन आरोखि बेखौ सिगांगौ मायनियावबो जोंनिथिङै देखायनानै लास्ट 36 उइक जाबा आङो जितुमनि सारनो देखायनाय जादोंमोन दा जितुमनि सारा बुंदों आरो नोंसिनाथ' फेब्रुवारिनि 16 तारिख नङाबा 22 तारिखआवनो हामनांगौ
दा जुदि बे बारोबा नोंसोरो सिजारिं खालामनो थाखाय आंनाव लांनो हागोन होनदों आरोखि बे बाथ्राखौ ओमफ्राय दा जेनेबा हजोंनि जे हजोंबोथ' मोनसे ब्रान्स हस्पिटालफोर थायो आसाफोरा बिनि थ्रुदिनो खामानि मावो दा हजोंनि ब्रान्सनि डक्टरा मा होननानै बुंनाय जादोंमोन दा ब्रान्सनि डक्टराथ' दाखालि नैबेहाय लाबोनानै भिटामिन होनदों आरोखि नर्मेलायनो हामगोन होनदोंनो बे समावहाय आंखौ बिसोरो लिंहराखै आरो आङो परामर्शखौ बिसोरो होआखैमोन आरो बे परामर्शखौ जेनेबा बे मानसिखौ लाबोनायनि सिगां बे डक्टरजोंहाय नों कानेक्सन खालामनाय जायाखैमोन नामा जेनेबा सावरायलायनाय जादों बे लाबोनायनि सिगां माने सिगां बेनाव लांनानै डेट होदों आरोखि बियो एथ' थारिखआव हामनांगौ जुदि हामाबा